有事吗？你像我这种。দে এক দুই তিনি ও চাৰি দে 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 পাঁচ ছয়। नै बानलुआबो गोमोन गोजाखा। बोरदोन लायबावनिसै ना? बानलु बोरदोन औ, जों इजों बोरदोन होनो, दस्रायावबा मा होनो? मा होनोथाय? औ। जोगोनार। जोगोनार। बानलु जोगोनार। मानो जोगोनार? बानलु जोगोनार। माने मा मा मोनजाहैयोलाय नायनोसैलाय, जोंनाव गाबोन थाङो। ओमफ्रायो लोगोफोरा होनसिगोनलाय मालायनावल' बेराय बेराय जायो होनना। आंबो गाबोन लांगोन दे। जोंना न'आ गोजान नालाय ओंखायनो दिगदार जादों आरोना, ओंखायनो गाबोन थांगोन जोंनाव। आयो नै गय फुलिया। आयौ मोनाम गिदिर गिदिर जायगाया थोला माथो हनै। नै बिसिनाव थांगोन, नै बिसिनाव नाहरबा एसे दे। न' हानानैसो लिंबोबाय, नुवाखै जोंखौहाय। माला हाबो? हाबनाय बायदिनो जाबाय, ओमफ्राय बिदि उन्दुयो। ए नै। ओइसो 10 थाखाल' खुसिबाव नायलाय। बे 10,000 मोनदों मोनलायथारदों बे 10 थाखाखौनो। लोगोनाव फैलायबाय जोङो, एफा गोबावनिफ्रायनो फैनो फैनो होननानै दिनैसो लाबोबाय आरोना। बियो मानि थाखाय लाबोदों मिथिगौ? बे न'खौ हाखांनानै जोंखौ देखायनो थाखायसो लाबोदों। नै बरिया मालाय ग्रोम ग्रोम न' हाजोब्बायहाय, जोंहाल' गैया। ओइ मेथाइ लाना फैदो, हनै फैद'। नै आंना बिलोगोआ दांखोखोनो आंबो बिदि फुंसै नालाय गावदांदां महरखौ लानानै मानिलै नुबाय ना जोंहा खाख्रेब खाख्रेबहाय ना एखेखा सानदों। फैबाय। बारि बागानफ्रा नै मालाय आयौ। आं फैखांबाय खनसे। बिसिनाव। बैग्रि जाफैखांबाय आं। बिसोरखौ फैबा दा ग्रोम ग्रोम खेबदो, बिसोरखौ फैगासिनो दंनो। फैगासिनो दं। होमबालाय बैयाव थानासो खेबनांसिगोन। बेयाव गाखोनाय लोगो लोगो दा मोदोमसो मावजोबगोन नामा? र' दे आं बिसोरखौ भिडिअ लाहरनो फैगासिनो। ओइ नै जोंहा मोनजागोरबायहाय, मा माबि मोनजागोरबाय। इस इस थाब फै, जों सफैबाय होनदों। अबाव हाबनानै लेट जाबोखो नोंसोरो? ए ओमफ्राय गावसोरनो सिगां फैग्रोदोंमोन। बिलाइ दखानाव नेनायालाय। फैदो नै ओरै नोरै साहाब्रा ओरै आन्दायला फैबाय हनै। नै फुजा होग्रा। बिसोर आन्दायफैदोंनो, साहा खोला आन्दायदोंनो। फैदो फैदो फैदो, जोंहा जिरायग्रोनोसैहाय। नै आयु बोरै खेवो माथो एफा गोरा आयु। आन्दायखायो बिदिनो, आंबो आन्दायखांखाबाय। गोदान नालाय नै हाहांबाय नै। माबानि हिनजावा माबानि हिनजावलै माबामोन गय बागानजों सानजाबाय। गावनि फिसायनि गामियावनो आन्दायबावो। आङो होनबाबो। दे अबेथिं खोला? ओइ सबिथा अबेथिं खोलाया? नोंफा खोलायानो ओरैबावसो खोला ओरै। बाथौखौ नुनानै थालाबाय आं, दा बाथौखौ नुबा थालायो आं। थाल लाबाबो हायाथ', आन्दायबा आन्दायखाथारो ना। सानजाजों थायो नालाय। ओरै खोला। अ हारिनो साहा सांगासिनो आं अरांजों जा खाथि खाथि। नोंहालाय नों लोंफैदो, ओमफ्राय मुरिखौ लागायला आरो। लागायनोसै। लाबो पियास बानलु गामला दाबा हो। औ साहायानो लोंखाया इयो। लाब गैया। जि जानो हायोलै इयाव गोथावखौ। होनबालाय थाइनै। फिसाय लुबैनायनि फिसाया लुबैनाय बेना। दे लोंद'लै, रावबो रावबो हाना आंनो हानग्रोथारगोन। दे। दे जोंहा बिमा लों दे जोंहा सेस नोंस्रा साथामजों होनदो गोजान जाबाय नोंसोरजों। र' र' आयै हानना हरबावबाय आं। ए बिदिखौ आंबो। दे सेस दे नोंस्रा ए सासेखौ गारनो सासेखौ लायासै दा दे। जौ लोंनाय बायदि जाखाबाय नामा? जा गोजानद्रायबायलै दिं दि। आं खामानि सिखा साला। जौ लोंनाया बिदि खालामो नोंसोरो? खालामालै नालाय। बिरानो बिदि टेस्ट जौ खालामलायनाय। लोंनायाव जौ लोंनायाव खालामो नामा होनना सोंदोंमोन नैलाय। बेनो जाबाय बिमानो। ओइलाय। बेहा हागादोंमोन फैसाव लाबोखादों। ओइ लोंफैखा। आयै गोदै गुसु बिखा बिख्लो मोनहैजोबबाय बेबायदिनो बिसिनि संसार जानाया गोदै गोथाव जालांथोंसै। न'निसिनाव फैनानै फैबायब्रा। बेबो गोदान खासोदां बारा गोबाव जायाखै। जाबाय जाबाय बे खामसालिखौ सिफायनांबायना। अबाव? मानो नायदों आरोखि इयो। बे बाथौनिबावसोमोन। होख्लाय जोंनाव गाबोन थांसै। न'खौ बिदि होबाय जोंहा। गाबोन सुनिबार। शनिबार। थांजायो। गोरलैफोरखौ दोनबाय डाइरेक्ट थांबाय। आबौ न'खौ बिदि होबाय जोंहा। मोजां खासि दां नै। गैया माला माला लगायखो नै बेनो हास्लाबा होख्लायलायबाय। जोबजां गिबावबाय बाल। दे। थारमाने जोंना ओरै हर। जोंना हौवाया बाहेरायाव जानायावबा देनजारखादा सासे थांगोरलायबाय जा मोदोमफु जानानै ओंखारगोन। ए ओ थां। जाजोबनो हागोन। हागोन हायो ना हाया हाबाबो हानायखौ जानोसै हायिखौ दोननोसै। नै बिसोरो जा जानोल'। फैदो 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 आइ दहायनि थांनायाव लांखो गोथ' बुरा नै लोगोफोर मुदुफुल जानोसै दहयहाय जाखांबाय मुरि लागायनाय साना ओमफ्राय आरोबाव नै मुदुफुल जाबावनोसै। आदा गोथां खाजि जाबावगोन दायो ना। आरो बेखौ जाखांनानै दा गोथां जाबावगोन नै बानलुआबो गोमोन गोजाखा। बोरदोनलायबावनिसै ना। बानलु बोरदोन औ जों इजों बोरदोन होनो दस्रायावबा मा होनो? मा होनो औ जोगोनार। जोगोनार। बानलु जोगोनार। बानलु जोगोनार। बानलु जोगोनार। एसेबो मोजां थानाय गैखाया। अखा हाबाबो गोदैबाव ना अखा हाबाबो गोदै जादों। बेटारि माबा दिन्थिबाय नै बेटारि पावार 15। गोला। जानांगौसो गेस गोनांखौ जानांगौसोनो। उदै साफा जायो होनो बानलु। इसेबां जानायल' डाबल डाबल आयै गोमोन जाखांबाय नै गोथां खाजि लागायलायबाय आं हालाहाय आयै। दहाय बिदि मानो जानो बाया नोंसोरो? माखौ? बिदि जाजाया मोन नोंखौ गय जानो थिनदोंमोन। गोमोना दै लिलि जाजायाना बिदि जानाय नङा। बे ख्राव ख्राव गोथाव जायो। ख्रुम ख्रुमनो। नैबे आंनि खुरैजों खायदो। स्रायनो दे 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 जादो दे। आं एसे एसे बेनो हमग्रोदो। जानायावनो जानायहाय गोजोनासो गैया। जागौमोन बियो बेबो जालाबायोमोन। माबा गय जावखुदों ना मादों ए ओंखायनो। दे। मुरिया जाद'। गोथाव जादों। जाबाय जाबाय मोनसे मोननै मोनजाबाय। नै ओरैजाय हरदो। बिलाइ होनो दंखायो। बुरजा हरदो बे। बेबो हरदोंमोन। ए। न'आव थानायखौ जाफिनबाय। दे जादो। गोरैसिन मोनबावो बै गोमोननिफ्राय। ओंख्रि गोबाब गोथाव जानांगौ। गोथां खाजि जालायबाय नै दे आयु बानलुसो लाबोबाय हनै सासे। आलुवाखै। आलुवाखै। लुबैबाय आं। जोंखौ रावबो दायदावखा माबायदि खालामो जों बिमा बिमाया दे दे बिमा दे आयौ नुबाय फिसाय आर्मिनि बिसियानो नुबाय ओइ दे दे होख्लाय सेरबा आयौ। हौवानिसोहाय अनलाइनाव बिहरनाय। आराय आरायनो सयथिबो। माबाया बिबोनाङा नै हायाथ'। दे सिदा थाब्रा सिदा आयौ ओमफ्राय बे हा बिजों फुंदोंदां फाग्लिया दे। एक दुइ तिनि अ सारि दे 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 पास सय सात दे होख्लाय दे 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 ए ओइ फाग्लि ओइ हरलाय हरलाय आं खालामनो हरलाय हरलाय फै दे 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 आयौ सिथ्रा हायो दां दे एसेबाव। र' फाग्लि र' आं मिनिनाङा र' मिनिनाङा। मिनिनाङा। ए सात आयौ जानाय नङालै दुदुनायनो गेलेलाय आयौ नै साइसआव नायबा गिलिर नङा बायदि नुयोना ओमफ्राय थिखोबासो रानख्रेबफोरनावसो बांसिन बोलो थायो दे। माबायदि नायदो माबामोन बियो मोननैमोन ओरै सोरबा ओरै सोरबा ओरै खालामगासिनो बियो ओमफ्राय ज' सोदाबनानै दोनबायना आंना बानायनाय जाबाय आखाइ थाइसेसो बाबायसिन जागोन। बारा हायारा। हानाय नङा, हानाय नङा। आइ, आखाइ थोंसिनो हायाहाय गिलिरथारना सोरबा मानिया उम। नै गान दामनानैसो स्राय मोसालायबावबाय।